হেমন্ত মামা আপুনি ডেঞ্জাৰ চালো না বিটিআৰক শান্তি দিম বুলি কৈ পিনি এগ্ৰিমেণ্ট কৰাই পিনি সাইন কৰিলে খালি এগ্ৰিমেণ্টই মাত্ৰ সাইন কৰিলে নেকি পইচা নিদিলে নেকি নাঙলৰ ওচৰত ট্ৰেক্টৰ থিয় কৰাই পিনি কাজিয়া লগাই আছে আপুনি बर' हारिनि रायजो राजा नोंथांमोन दाथ' आरो सिजोनाथ' बिटिआरनि इलेक्शननि दैबाना जानानै फैदों आरो जोंनि बर'नि न'खरफोरनि गासैनि न'खरफ्रोमावबो न' बे दैबानाया बोहैजोबनानै दं आरो जोंनि गहपुरनि आलुफारायावबो दाखालि मोनसे बाथुरि मोननो हादों तारमाने गहपुरावबो हाबा नङा हाबनानै दङ बिटिआरआव गामि सोसनजानाया खमसे खम 60 ना 62 गामि हाबनानै दंनो ओमफ्राय आरो हाबनो गोनां दंबावोनो दा गामिनि मानसिफोरा नैबे साननैयावसो हाबगोन होननानै नेगासिनो फन खालामदोंमोन आं दहाय सासे लोगोखौ खोन्थाबाय बे साननैसोनि गेजेरावनो सोसननो गोनां ओमफ्राय सोंबाय आं भट होनो मोनगोन ना मोना बिटिआरनो मोनगोन होनदों दा मोनगोन ना मोना होननानै रायजोफ्रा नेलागासिनो आलुफारायाव मालाय नैबे आइजोआ नायलाय नों बिसोरखौ नुनानै मोनदों खोब गुबुन गुबुन जायगानिफ्राय लानानै फैनानैसो दिनै मोनसे मिटिं गेदारिं खालामफैदो बेथ' बहुत नंखाय खोथाखौ बिसोरो दिनै जोंनि सेराव बुंदों बेखौ जों खोनानानै खोब दुखु मोनदों दुखु मोननायनि गेजेरजों जोङो दिनै उल्थाफिन बिसोरनि थाखाय जों बेबायदि खामानिखौ मावफिननो गोनां जाहैबाय दिनै जोंनि गोरबोआ गाबखांदों दिनै मोनसे आलुफारा गामिखौ बिसोरो मुं लानानै दिनै मोनसे गाज्रि माबायाव दोननाय जाहैबाय मानो होनबा बे खोथाया 100% नंखाय जों दिनै बिसोरखौ नंखाय होननानैनो बुङो आरो दिनै आं बिसोरखौ जोंनि बिपिएफ दलनि हानजानिफ्राय आंखौ लिडारफोरा सम सम कल खालामहरो सम सम बिथांमोननि गोसोआ जे मोनसे रायजो एबा गामिखौ मोजाङाव लाबोगोन आं बेखौ मालाबाबो फोथायनाय गैया बिथांमोना आंखौ बुंहरो जे कलनि जुगेदे दिनै नों बाजै मोनसे पार्टियाव ओंखारबा मोनसे जि नोंहा माबा जागोन बेखौ नायनानैसो ओंखारनांगौ नों बेबायदि ओंखारनाया नोंखौ आं मोजां मोनासै मानो होनब्ला फैसानि थाखायसो मानसि ओंखारनांगौ होनना बिसोरनि दैदेनगिरिफोरा बुंदों बेखौ आं खोब दुखु मोनदों खिन्थु आंनि गोसोआव आं लानानै थादों बेखौ गावसिनि गिदिर गिदिर दैदेनगिरिफोरानो बुंदों आंनि सिगाङाव आंखौ साथाम साब्रै कल खालामो सम सम बिथांमोना आंखौ लांनो सिस्टेमै बरायनाय सिस्टेमै जाहाथे नोंसोरो बिनिफ्राय फैनानै जोंजों फैफागोन नामा बिदि साननानैबो बिसोर आंखौ गोथाव मिलौदो गारांजों बुंहरो नाथाय जोंबो बेयाव गोजावग्रा नङा दिनै जों हारिनि मोननांगौ मोन्थाय जोंनि थामोन्था जोंनि नांगौ जिथु जोंनि बिटिआर सरकारा जोंनो मावनानै होदों जोंनि प्रमद बर' सारा बे मोन्थायफोरखौ जों मोनफुंनो थाखाय जोंनि आइजोफोरखौ दिनै खौसेथिनि थुबुलाव लानानै बा जोंनि गासैबो जोंनि इउपिपिएल दलखौ जों खौसे लानानै जों गोख्रों हाबा मावनो होननानै ओंखारदों नाथाय बिथांमोना दिनै जिबायदि फैनानै आलुफारायाव बेबायदि खोथाखौ बुंफैदों बेखौ जोङो एक्सेप्ट खालामाखै बिथांमोना माने बेखौ मोनसे भुवा हिसाबैसो फोसावदों बेयो मालाबाबो नङा मानो होनब्ला बिथांमोना आलुफारानि मानसियानो गैया बाव आं खाथियावनो दंफैयोमोन आं सासे डिस्ट्रिक्टनि नेहाथारि हिसाबै आं बेयाव दंफैयोमोन गोनां खामानिनि थाखाय आं नुदों बेयाव गुबुन गुबुन जायगानि मेम्बारफोरासो बाव एटेन्ड जानायखौ आं नुनो मोनदों बे मालाबाबो नंखाय बे मोनसे जुक्ति होननानै आं मालाबाबो साना दिनै जोङो 100% इउपिपिएलआवनो दंजोबो होननानैसो आं फोरमायो मानो होनबा गहपुरा दिनै खौसेथियाव दं जोंनि गहपुर हालामनि गासैबो रायजो राजायानो दिनै जाय जाय मेलेमजिबि बिसोरो जोंजोंनो दं जाय थौले मेलेमनि माने मेलेमाव सानस'नो हायै बिसोर खालि रां थाखा फैसाखौ साननानैनो बिसोरो बिपिएफ दलाव थांदों जाय जुदि मेलेमजिबि नि मानसि बिसोरो जों इउपिपिएल दलावनो दं आरो जायखिनिखौ जों बिपिएफ दलाव नुदों बिसोरनि मेलेमाव माने थौले मेलेम दं माने हारिनि सान्थौ बिस्रा गैया बिस्रा रां थाखा फैसानि मोनसे लुबैनायजोंसो थांदों होननानै आं सानो आरो दा सासे आइजोआ बुंदोंमोन जे आलुफारानि जेसेबां रायजो राजाफोरा माइ गायनायखौनो दोनथ'लायनानै बेथ' नंखायथार दैयानो गैया अखायानो गैया दिनै मायाव माइ गायखो बेथ' 100% नंखाय बे खोथायाथ' नंखायथार बेखौ जों मालाबाबो फोथायनानै लाया जों आलुफारायाव हाबनायनि अनगायैबो जोङो फुराना गबसारगुरियावबो हाबदों होननानै जों मिथिनो मोन्दोंमोन फुराना गबसारगुरियावबोथ' जोंनि नुनायाव बेबायदि जेबो माबा गैया गुबुननि मानसिखौ बिसोरो गोबां गारि लाना फैनानै गेदारिं खालामफैदों आरो बेयाव बिदि मिटिं मेल खुंफैदों बे मालाबाबो सैथो नङा आरो बेसेबांसो मानसिया थुबुर जादों बायदि बेयाव खोब जादोंबा जोङो गामिनि हिसाबै जेनेबा मोनसे गामिनि हिसाबै माने गोबां गामिनि होननानैसो बुंनांगोन आलुफारा गबसारगुरि बायदि रोखोमनि आरो गुबुननि लाना फैनानै बिसोरो माने खोब जादों 30-40सो बायदि नुदों आं बिसोरनि नुनायाव एसेबां मानसि गैया मानो होनब्ला ओरै बिक्रमपुर गामिनिफ्रायबो एसे थांदों मिक्स आरो खोब गोबां गामिनिफ्राय खिन्थु गंसेल' आलुफारा गामिखौल' बिथांमोना थांखिदों बे खिन्थु नंखाय आरो आफादखौ दंफायो होननानै बुंदों गावसोरजों फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादखौ गावसोरजों फैफादों एबा दंफायो होननानै बुंदों मा बुङो बे फरायसा आफादखौ दंफायो होनना जाय बुंदों बेहा मेलेमाव एसेबो साननाय गैया मानो होनबा बेहा साननो हानाय मानसियानो नङा बियो मानो होनबा बे मानसिखौ सोरबा सासे बिसोरनिनो दैदेनगिरिया थुनायावसो
बे बुंनो गोनां जादों बेहा बेखौ साननो हानायबो गोहो गैया होननानैसो आं सानो मानो होनबा बर' फरायसा आफादा दिनै माबा मोनसे राजखान्थिजों जे हेफाजाब होगोन बे मालाबाबो नङा मानो होनब्ला जाय जुक्ति बेजों एसे थुलुंगाखौ होफानांगौआ बिसोरनि मोनसे माबा हिसाबै बिसोरो सम सम UPPL आव खोथाफोरखौ बुंहरनो गोनां जायो दिनै जोंनि हाफोरनि मोन्थायफोरखौ लानानै बा जोंनि थामोनथायखौ लानानै बिथांमोना फंसे फंनै जोंजों सापर्ट होदों खिन्थु बर' फरायसा आफादा दे राजखान्थिजों हेफाजाब होदों बे मालाबाबो नङा बेखौ नंखाय सासे सुबुङा एबा सासे आइजोआ बुंबावदों जे जेब्ला हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार दंमोन बिथांमोननि जि बिथोन बायदिनो आउट अफ BTR आवहाय बिथांमोननि बिथोन बायदिनो थफ्ला बोनना लाबोनानै दिनैसिमबो बिदिनो रोखायै दंजोबो गासिबो BPF-आवनो दंजोबो होननानै बुंदों बेनि सायाव मा बुंगोन बेथ' 100% नंखाय बेथ' रोखा नङा मानो होनबा जों 17 बोसोर हाग्रामा सारखौ जोङो सरकार खुंनायखौ नुदों दानायखौ नुदों नाथाय बिथांनि बुंनाय भइस बिथांनि बुंनाय बाथ्रा बेयाव जोंहा इसेबो मिलौदो बा इसेबो गफबनो जों गोसो गैया मानो होनबा बिथांनि बुंनाय भइसफोरखौनो जों इसेबो साबजानाय मोना होननानैसो आं बुङो मानो होनबा बिथाङा दिनै गहपुराव BTR जादों बा जायैनि सिगांनो बिथाङा जोंखौ रायजो बर' समाजनि रायजो सासे दैदेनगिरिमोन नाथाय दिनैसिम जों बिथांखौ नुना मोनाखै सोरबा नुदोंब्लाबो नुदों आं नाथाय नुना मोनाखै बिथांखौ दिनै गहपुराव जे बिथाङा फैनानै जों बर' समाजखौ बा गोबां दुखु खैफोदाव गफबना थानाय बर' समाजखौ बिथाङा फैनानै अनसायफैदों आं बेखौ नुवाखै नाथाय जोंनि प्रमद सारा खननै खनथाम फैबाय जोंनि गहपुरनि जोंनि हाल सालखौ बिथांमोना सोंफैयो बिनि थाखाय जों प्रमद सारखौ रोजा रोजा साबायखर बावो नाथाय आं हाग्रामा सारखौ साबायखर बावनो आंहा गोसो जाया मानो होनबा बिथाङा जोंनि दुखु खस्थ'खौ एसेबो बिजिरहरा खालि गावनि BTR-नि फारसे बा गावनि जायगायावल' बिथाङा एसे नायो बेखौसो जों नुना मोन्दों जोंखौ खिन्थु बिमा गदायनि फिसा महरैसो जोंनि गहपुर हालामखौ बिथाङा नायो बेखौ आं माने जुक्ति होननानैसो बिथांनि फारसे आं बुंनो सानो बिथाङा जोंखौ माने एसेबो नाया आरो नायफिना नोंथाङा सासे आइजो गांखंनि जानानै दा गहपुराव जे BTR-आव सोसन जाबाय गोबां गामियानो दा बेयाव गहपुरनि रायजो राजाखौ नोंथाङा मा खावलायगोन दा आं गहपुरनि रायजो राजाफोरखौ बेखौनो खावलायो जोंनि जाय BTR सरकार प्रमद बर' सारा जोंखौ जिबायदि मोनथायाव जोंखौ दिनै दोनहरनो नागिरदों दिनै 6 सिडुलसिम फैनायनि लामाखौ जों नुखाबाय मानो होनब्ला बिनि थाखायनो आं गामिनि जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाखौ बेखौनो बुंनो सानो जोंनि थामोनथाखौ नायनानै बा जोंनि मोननांगौ मोनथायफोरखौ जों लाफुंजोबनो थाखाय जोङो UPPL दलावनो खौसेयै बे खेबाव भटखौ होनानै जों देरहासार खालामनानै जोंनि बै आद्रा थाबोनाय मोनथायफोरखौ मोनफुंजोबनो थाखाय जों नाजादों आरो जोङो आइजो गांखंनि जानानै जोङो खोब गोसो होनानै नाजागोन स्ट्रं भाबै आरो जों मोनफ्रोमबो गामियाव 20 सनाव जोंनि बे 2 नं बिक्रमपुरावनो बैसागु बै समाव बैसागु बोथोरमोन सेंग्रा सिख्लाफोरा मोसानो होननानै ओंखारबोनायाव ट्रेक्टरा जेला बेलथायनानै ओरैबायदि गाज्रि जखम जायो माने सानैयाथ' जायगायावनो रोंसारि जाखायो आरो माखासेयाथ' हानि जानानै थाबाय बै समाव सासे हाग्रामा सारा जोंनिनो दैदेनगिरि हिसाबै बर' समाजनि जानानै गसंथादोंमोन जोंनिनो सासे खुन्था महरै नाथाय बै समाव बिथाङा जोंखौ मानो नायसनफैयाखैमोन नाथाय जोंनि UPPL दलनि दावबायसा सारासो फैनानै बे जायगाखौ फैनानै नायफैनानै एसेबाबो जोंनि फारसे अननायखौ जोंनो दैथायहरनायनि थाखाय जों दावबायसा सारनिसिम रोजा रोजा साबायखर बावो नाथाय जों हाग्रामा सारखौ मा होननानै बुंगोन जोंहा माने बेखौ बुंनो थाखाय खोथायानो गैया मानो होनबा सारनि फारसे जों साबायखर बावनो गोनां जोंहा खोथायानो गैया सारा जोंखौ एसेबो माने मोजां नोजोरजों नाया होननानैसो जों साननानै लायो UPPL दोलोखौहाय दावदै गला दोलो होननानै बुङो दा थारै दावदै गला दोलोआ अबे मोनसे दोलो दावदै गला दलखौथ' जोङो बिथांमोनखौसो नुयो BPF दलासो मानो होनबा जोंथ' मालाबाबो दावदै गलायाव जों थाङा दावदै गलाया गावसोरनि मेलेमानो दावदै गला बिसोरनि मेलेमासो बेबायदि रावखौबो बाहायो जों नाथाय दावदै गला होननानै जोंनि UPPL दलखौ जों मालाबाबो साना जाय बिथांमोना जोंजों दिनै नांदों बे बिथांमोनाबो खोब साननो हनो मेलेमजिबि गोरों मानसिफोरासो जोंनि दलाव दङ बेखायनो आं गावसोरनि दलखौसो आं दावदै गला होननानै आं बुङो आरो BPF दलखौसो आं दावदै गला होननानै साननानैबो लायो जों आइजो गांखंनि जानानै नुवाखै मालाय एडभान्सनो मालाय बुकिं जाना दंहैखायो माबा राजनितिकनि लिटार जानानै बेंखनना दंहैजोबखायो मा बुंबावगोन आरे रायजोफोर गहपुरनि रायजोफोर आं रिकुवेस्ट खालामो अननानै राजखान्थिखौ लानानै गावस्रालायनाङा आरो गावजों गाव सोरबा सासे लिडार बुंहैबानो फुस्लायजानाङा मालाय लिडारफ्रा फैसा मोनोलै फैसा लानानै थाङो मालाय नोंलाय मा जुमाय बथलसे जौ मोनलोंगोन ओमफ्राय आरो बेदर दरसे मोनजागोन आरो ओंखायनो फुस्लायजानाङा माने आं भट होनाङा होनाखै दे रायजोफोर उल्था बुजिनाङा माने खौसे जा
बे गहपुरनि मोननैसो गामियानो जुदि BPF आरो UPPL रानलायलायोबा अनलायनानै थानायाबा बे फिसासा न'नैसो हाबनानै थानाय बे BTRआनो बिदि गावस्रालायबालाय बोरै जानांगौ देलाय आरो मेन प्रेसारा रायजो राजाफोर जोंनि BTRखौल' गलथि हमनानै लाब गैया हमनांगौ जे आसाम सरकारखौबो दं बै माबाया मामाया जि मोजां जिरायना नुवाखै मालाय गाड्डियाव फाट्टाखौनो लायाखै मालाय एकदम पुरा BTR सुक्ति मोननानै गोजोन होदों होननानै मालाय सिरि दङ ओरै बर'फोरा सिङाव मा जानानै दं जेबो फाट्टायानो गैया फाट्टाखौनो लायाखै गमखौनो लायाखै मालाय र' हेमन्त मामानिसिमबो मोननैसो मेसेज हरनि शेयार खालामना होदो रायजोफोर हेमन्त मामा আপনি ডেঞ্জার চালু না BTRক শান্তি দিম বুলি কৈ পিনি এগ্ৰিমেণ্ট কৰাই পিনি সাইন কৰিলে খালি এগ্ৰিমেণ্টই মাত্ৰ সাইন কৰিলে নেকি পইচা নিদিলে নেকি BTR চৰকাৰক পাব্লিকে যে একো পোৱা নাই কমপ্লেইন দি আছে মামা বহুত চালু কিন্তু দেই যেতিয়া নেকি 5 বছৰ আগত হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে চৰকাৰ চলাই আছিলে তো চৰকাৰ চলাই থকাৰ পিছত যেতিয়া BTR হৈ গ'ল BTR হোৱাৰ পিছত ইলেকশ্যন আহিলে তো ইলেকশ্যন অহাৰ পিছত কি হ'ল UPPL ওলালে UPPL লগত কম্পেয়াৰ কৰিলে BPF-এ তো হাৰিলে তো আপুনি যে সহায় কৰিলে দুটাই চৰকাৰ চলালে কি আপুনি পইচা নিদিলে নেকি কমপ্লেইন পাই আছে যে মামা আপুনি মহা চালু কিন্তু দেই হাগ্ৰামা মহিলাৰ বান্দৰ শিয়াল বোলে কৈ পিনি কিমান আমি ছ'চিয়েল মিডিয়াত দেখিছোঁ দেই মইতো ওচৰত দেখা নাই আপোনাক কেতিয়াও শিয়াল বান্দৰ বোলে কৈ এনেকুৱা কৰি পিনি শিয়াল বোলে বান্দৰ বোলে শিয়ালক ওলাই দিলে এতিয়াতো মানুহ এটা বহাই থৈ দিলে আপুনি শিকাইছে না নাই আপুনি পইচা পাতি দিছে নাই BTRত একো হোৱা নাই আৰু আমাৰতো বড়োবিলাকতে এইফালে কিবা বিশ্বনাথ চাৰিআলিবিলাকত ঢেকীয়াজুলিবিলাকত সোমাই চাওকচোন আপুনি কেতিয়াবা গাঁৱত ঘূৰিছেনো বড়ো গাঁৱত আপুনি যে ইমান ডাঙৰ কথা কৈছে যে শান্তি আহিছে শান্তি ক'ত আছে কওকচোন কোনটো শান্তি কৈ আছে নাজানো আৰু মামা আজিলৈকে ভাল স্কুল পঢ়িবলৈ স্কুল নাই পুতাবেৰত পৰি আছে ঘূৰি চাইছে কেতিয়াবা বড়ো গাঁৱত সোমাই চাওকচোন বড়োবিলাকৰ ইমান বড়োবিলাকক বোলে আপুনি ছাপোৰ্ট কৰিম বোলে ইমান ডাঙৰ কথা কয় ইমান ডাঙৰ ভাষণ দিলে সোমাই চাইছে বড়ো গাঁৱত কেতিয়াবা সোমাই চোৱা নাই না আপুনি যদি সোমাই চাইছে বড়ো গাঁৱত তো কৈ দিয়ক এবাৰ আৰু যদি সোমা নাই একবাৰ সোমাই চাওক বড়ো গাঁৱত কেনেকুৱা হৈ আছে তেতিয়া গম পাবি শান্তি ক'ত আছে অশান্তি ক'ত আছে গম পাইছে নাই মামা এনেকুৱা মুখৰ লগত শান্তি দিলে নহ'ব না কাগজ লগত শান্তি দিলে নহ'ব কি আনি দিছে যদিও নাজানে দেই মামা আপুনি আগতে কৈছে দেখোন যোৱা 5 বছৰ আগত বান্দৰ শিয়াল বোলে কি আনি এইটো বান্দৰৰ ৰূপটোৱে শিকালে নেকি আপুনিহে জানিব দেই হেমন্ত মামা আপুনি বহুত চালু দেখোন চালু হৈ পিনি বড়োবিলাকক আলু খুৱাই গৈছে নাঙলৰ ওচৰত ট্ৰেক্টৰ থিয় কৰাই পিনি কাজিয়া লগাই আছে আপুনি কমচে কম বুজাই যাব লাগিছিলে এক লগত চৰকাৰ চলাবি বোলে আপুনি নাঙলৰ ওচৰত ট্ৰেক্টৰ বহাই থৈ গ'ল আপুনিও পইচা নিদিয়ে বোলে তো ইমান কাজিয়া কিমান শুনিবি আৰু কিমান সহ্য কৰিবি বহুত চালু দেই আপুনি মামা